Hello everyone, welcome back to my channel Samaina M Brahma. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ एन्जय खालामगोन होननानै। थास' बिबार नागिरदों नै। माथो बेयावबो दङलाय। दैयाव ओंखारदों नै। हा? बिबारानो बारा गैथ'आ दा बायदियाव माखासे बिसं होनानै लगायनानै संनोसै जाबाय फैदो नै बेयाव बारनै दङ माखासे सिरि गारलायबायसै बोरायनानै बेयाव हनै मोनसे थफिनाय दङ बेबो खाजागोन थास' खाग्रायानो गोमोना मोनामगोनसो नामाथाय बेयाव बिसं गोरलै गोरलै दङ फिसा फिसाखौ होदेरनोसै एसेनो नै साथामल'खासो जोंना जाग्राया थोयो बे होमबा बिथ'राय एसे लगायनोसै मैथा होनोसै एसे मानसिफ्रा माबाबा अखा हानायाव बिदि मा होनो थास'फोरखौ जाबा मानो होनो आरो ओमफ्राय मोजां संबालाय मानो मानो बेलाय ना आं ओंखायनो दिनै संनायनोसै आरो आयो मैथाया मोसौ जाजोबनाय नै बेखौ होगोन बेफोरखौनो खानो होनांसिगोन हा नै बे बारसे एसेबो दं नामा बारथ'वाखैलै दा मा होनो टाइम नांबावगौ खोमा एसेनो एसे खम जेला बारबाथाय बारबाय जि बारगोन आरो थास' आथिंबो मेरला दङ नै नै बिसङासो बांसिन जालायलांसिगोन मैथा गांनै गांथाम खाखाबाय आङो बेखौ सायग्रोनानै लानोसै हास'बाय ओमफ्राय गुदि दोनबाय ओमफ्रायो नैबेबो जाजायो मानसिफ्रा बिदिखौ जाया आरो मानो खोमा होननानै ओमफ्राय एसेल' बिदियाबो जाजायो आरो जोंहा बिदिखौ होफानानैसो जायो मानसिफ्रा जानो गियो खोमा सोरहाबा सोरहाबा जाखायो आरो ओमफ्राय जायफोरा मिन्थिया आङो खिन्थाबाय आरो बेबो जाजायो दा बेखौ बोरै सायगोन आङो ओरै हाखावनानै होबाय आरो माबार थाब थाब सायनानै आङो एखे थाब थाब संनानै जाथारनोसै आरो सायखांनानै सुनानै लाबोबाय बे थास'खौ ओमफ्राय नै मैथाखौबो सुखाबाय ओमफ्राय बेदरखौबो सुखाबाय नै अमा बेदर गोरान बे मेजेमल' आरो बांद्राय बुरजा होआ एसेल' होगोन दायो आङो संनो स्टार्ट खालामनोसै माबायदि जायो गोथाव नुग्रा नङा नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि संनायखौ थास'खौ संनायनि आवगोल फार्स्टआवहाय आं मा खालामगोन दै गुदुं बेखौथ' बयबो मिन्थिखागौ थास'आव दै गुदुंखौसो होयो होननानै रन्दैबो होजायो आरो रन्दै होबा ओंख्रिया माने माबासिन खन'सिन जायो मार गोनां जायो होनो आरो ओमफ्राय होआबाबो गोथाव जायो आरो आङो दिनै रन्दै होलायला मालाबा रन्दै होनानै सङो आं दा बे दैखौहाय फुदुंग्रोनोसै आङो अमा बेदरखौ एवग्रोनानै दोनगोन आरो ओमफ्राय आङो थास'खौ बेलेग सारायाव एवगोन बेयावहाय आं अमा बेदरखौ एवग्रोनानै दोनग्रोनोसै थाव होबाय आं अमा बेदर एवनो थाखाय एसे होबानो जानोसै बारा नांलाया नै दैया ग्लब ग्लब गोदौबायानो नै अरखौ बन्द' खालामनानै दोननोसै आं बेखौ दाहाय नांगौबा ओंख्रियाव होनोबा एसे बन्द खालामना होफिनगोन आरो थावखौ गुदुं खालामनानै सामब्राम एवबाय ओमफ्राय नै आङो बानलु गोरानखौ हरबाय आरो
ओमफ्राय आं बेयाव जिरा एसे एड खालामगोन, जिरा गोथां जिरा गथा आरो बेखौ सेरबाय ओमफ्राय एसे लगायबाय, माने एसे एरना होबाय। ओमफ्राय आङो बेयाव एबारो अमा बेदरखौ होसनबाय आरो बेखौ दसे एवनानै, ओमफ्राय दायो दै होनानै बेखौ गोदौ होनानै दोनसिगोन आङो बेदरखौ। बिनि उनावहाय थास' बिबारखौ एवनानै उनावहाय जेब्ला गोथाव जायो अब्ला होबाय आरो। ओमफ्राय आङो बेवहाय नै संख्रै हालदै एड खालामबाय आरो एसे एरनानै होबाय। ओमफ्राय अमा बेदराव एवनायावनो माखासे मस्ला मस्लिफोरखौ आङो होनानै लाखानोसै आरो नै सामब्राम गुफुर हाइजें देनायखौबो होनानै लाबाय मोदोमनाय बायदि। आङो बेवहाय एबारो दैखौ होनोसै, दै होनानै आरामसे गोदौ होनोसै आरो। एबार आङो बेखौ फारसे हरथिं दोनहरनानै नै ओरैजाय साराय मोनसे जाननानै थास'खौ बिथिंजाय एवनोसै आरो। आङो नै सारायखौ जानबाय। आङो बेयावहाय अमा मेजेमखौसो होगोन। आवगोलाव जोंहा अमा दिसि बुथारनायनि माने मेजेमखौहाय आवथिनानै दोन्दोंमोन आरो बेयो दङ आरो दासिमहालागैबो। ओमफ्राय बेखौ होदों आरो जाहाथे टेस्टआ बांसिन जायो आरो माने टेस्टिसिन जायो बेनि थाखाय होबाय। ओमफ्राय नै जाखिनि होनांगौ बुस्थु बेफोरखौथ' होखानांगौखा, बयबो मिथिखायो। होबाय नै मस्ला मस्लि बानलु सामब्राम गासैखौबो थावआव एसे एसे हरजोब्बाय आरो। दाहाय आरो गोदौफुनायाव एसे हरजाबावगोन आरो माखौबा जेनेबा मस्लाफोरखौहाय। ओमफ्राय आं नै थास'खौ एबार होसनबाय, थास' बिबारखौ होसननानै आङो एवबाय। आङो बिराद गोबाव एवगोन आरो बेखौ, माने गोबाव एवबासो थास'आ माना आरो जुदि नोङो गोबाव एवाबाथाय बियो मानखागोनखा आरोखि। नों हाजारखि दै गुदुं होबाबो बानलु गोसा होबाबो एसेबाबो मानो आरो। ओमफ्राय जुदि नोङो बिदि एवथाबथारनानै सङोबा माना आरो। जोंहा बेबायदिनो संबाय थायो। जोंहा न'आव संनानै जानाया जोंना मानफेरानो आरो। आङो बेखौहाय माने आंनि हासबेन्डनिफ्रायनो सोलोंदों आरो। आवगोलाव आंबो रोङामोन माबायदि सङो थास' बिबारखौहाय, दाना मानला आंजोंबो। बेलेग आदब बा खायदाजोंबो सङो आरो जेनेबा। ओमफ्राय आङो जेबायदि रोङो आङो बेबायदि संनानै देखायबाय आरो नोंथांमोननो। बेलेगफोरा बेलेग डिजाइनै सङो, बेलेग आदब बा बेलेग खायदायै सङो। जेरैबाबो माने संनाया जाबानो गोथाव जायो आरोना। बेफोरथ' गोथाव ओंख्रिखा। आंथ' बिराद गोथाव मोनो, बेलेगफ्रा गोथाव मोनो ना मोना मिथिला। सोरबा मोनामनायखाय जानो बायो खोमा आरो। माने थास' बिबारखौथ' जाखांबाथाय बिनि स्मेला ओंखारखागोनखा आरोखि। एबार आङो हालदै हरनोसै। हालदै होनानै आरो आं बेखौ गोबाव एवबावगोन। एसे गोसोम खालामनांगोन आरो बेखौ एवथाबथारगोन गोदौबासो। ओमफ्राय बेखौ दै होनानै गोदौबासो आङो मस्ला मस्लिखौ हरगोन। गेब्लेहांबाय नै, एग्लिबाय आरो आं एवनायावनो एसे एवबावनांगोनसो आरो बेखौ एग्लिनांगौ। मोजां एवबानो माने माना आरो। एवबावनांगौ बेखौ दसे, बिदिनो दसे दोननानै एरगोन, दसे दोनगोन एरगोन, बिदि एरबाय थानांगोन आरो नङाबा खामगोन नालाय। जाहांहां जाबाय नै दा, माने एवनाया आरो बिराद गोबाव एवबाय। आङो नै बानलु गुन्दै एसे हरबाय आरो एरना होबाय एसे। एबार आङो मैथाखौ होसननोसै नै। मैथाखौबो एसे मोजां एग्लिफानानै लानोसै आरो बेजोंनो। ओमफ्राय मैथाखौ दसे एग्लिखांनानै ओमफ्राय एबारहायनो आङो दैखौ हरनोसै। आं दै फुदुंनानै लानाया बे थास'खौ एवबाय थानायावनो माने गुसु जाफिनहांलायबायमोन आरो। ओंखायनो आङो बै अर मोनसेथिंहाय गेसखौ अन खालामनानै दैखौ फुदुंनानै लाफिनखादों आरो। दा आङो दसे मोजां एवबावनानै मैथाखौहाय, ओमफ्राय दसे थानानैनो आङो दै गुदुंखौ हरनोसै आरो। बेनि उनाव आरो अमा बेदरबो दंबावोना, अमा बेदरखौ हरनायनि आवगोल आङो अमानि बिदैखौ हरग्रोगोन आरो। माने आङो दैखौ होनानै ओमफ्राय अमा मेजेमखौ हरग्रोनानै आं एसे सागं सागोन आरो जाहाथे आराम मिस गेब्लेयो ओंख्रिया। बेदरखौ होबाथ' सागं साजानाय नङाना, ओंखायनो। थास'फोरखौथ' गोबाव संनांगौलै।
नैबे अमा बेदरनि बिदैखौ हरग्रोनोसै आङो अमा बेदरनि बिदै दे बिदैखौ हरग्रोबाय माने आं एसे थुग्लिबावगोन आरो ओंखायनो आं बेदरखौ हरथ'वासै साराया मा होनो फोस्लांस्लांना ओमफ्राय ओंख्रियाबो एसेल' दैयाबो सागं साथाव जायाना बारा ओंखायनो आङो एसे खोस्लिजोंनो थुग्लिबावबाय आरो माला मोनबावगोनलाय आं थास' बिबार ओंख्रियालाय जा गोबाव संनांगौ संखाबाय आङो हारसिं भिडिअ बानायलाय केमेरा हमलाय मा होनो रेडि बानायलाय जा खस्थ'यै संखाबाय ओंखायनो नोंथांमोना अननानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबाव शेयार खालामनो दाबाव आरो बेजों लोगोसे चेनेलाव जुदि सोरबाफोर गोदानै फैनायबा दिनैहायसो फार्स्ट आंनि भिडिअखौ नुजेनदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो हायोबा कमेन्टफोरबो खालामदो ग्लब ग्लब गोदौबाय जा टेस्टि नुगाबाय आङो थास'जों अमा बेदर लाइट होआबाबो एसे मोजां नुदों ओंख्रिखौ नायलाय मोनायाव संनाय नालाय आङो लाइट होनानै खेबदों आरो ओमफ्राय एसे डिसकालार जा गोथाव जाखादोंमोन ओंख्रियाबो नायनानै जानोसो लुगैफिनलायबाय आरो आं बिदि खालामनायावनो जा गोथाव जाखाबाय एसे गोथाव होबावनोसै साखिनायनानै संख्रि हरनोसै आं बन्द' खालामनोसै फाइनालि आंनि ओंख्रिया मोनबाय नै खांबाय थ' बिदिब्ला गोजोननाय थाबाय बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय साखिनायनोसै आं इखौ